दिनै NDFB-नि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ न'सिम लांनाय जागोन। गासै 20 साननि थाखाय लांनाय जागोन। माखासे निउज मिडियाफोराव 30 सान होनना बुंदों, नाथाय बे नंखाय। गासै 20 साननि थाखायल' बिथांखौ न'सिम लांनाय जागोन। बेबायदिनो सिगांबो नोंथांमोना मिथिखायो जानांगौ। सिगांबो बिटिआर सुक्तिनि समाव बिथाङा 21 सान ना 25 साननि थाखाय उदां जाथ'नो मोन्दोंमोन बा न'आव फैनो मोन्दोंमोन। दा बिदिनो गोलाव सम जाय बिथांमोना जेराव दङ, बिथांमोना न'आव फैनो मोनो। माब्लाबा 10 दिन, माब्लाबा 20 दिन बेबायदि फैनो मोनो आरो। दा बिथाङाबो बिदिनो फैनो मोन्दों। दा बेखौ लानानै जोंनि एक्स-एमपि बिथांमोनजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा बरायनो थाखाय बिथांखौ फैदों आरो बिथांखौ गुवाहाटीनिफ्राय बरायनानै उदालगुरिसिम लांनाय जागोन। दा बिदिनो गोबां मानसिफोरा फैदों। गुवाहाटी एक्स-एमपि, उदालगुरि एक्स-एमपि, क'क्राझारनिफ्राय फैदों आरो जों सानजानिफ्राय फैदों। दा बे गुवाहाटीयाव मोनफैबाय। नै गुवाहाटीनि काइलिपारा, बेनिफ्राय लाबोजेनबाय आरो जेलनिफ्राय, जायबा गुवाहाटीयाव दं काइलिपारायाव, बेनिफ्राय लाबोजेनबाय। लाबोनानै बिथांखौ गेटआव गुवाहाटी एक्स-एमपिजों लोगोसे गोबां मानसिफोरा बरायनो थाखाय जमनानै दंमोन। दा बिथांखौ बरायनाय जाबाय गुवाहाटी एक्स-एमपि बिथांमोना। दा बिथांखौ बरायगासिनो दङ। आरो दुखुनांथाव बाथ्राया बेसो, बिथाङा बर' हारिनि थाखाय नांदोंमोन। मोनसे समाव हाग्रा बारि थानानै बर'नि उदांस्रिनि थाखाय नांदोंमोन आरो थिग बेबायदिनो बिटिआर सुक्तिया जादोंमोन। दा बिटिआर सुक्ति जाखांनानैबो बिथाङा सागान होखांनानैबो बिथाङा जेलावनो दोनजादों। दा बे गोबां दुखुनांथाव बाथ्रा। जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा बिथांनि सायाव मा मावदों मा मावाखै बेखौथ' नोंथांमोना नुगासिनो जानांगौ। बिटिआर सुक्तिनि उनाव बिटिआर सरकार जानाया 5 बोसोर जासिगोन। नै सेप्तेम्बराव इलेक्सन फैलायसिगोन, अब्लाबो बिथांखौ उदां खालामनो हायाखै। दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो। दा बिथांखौ बबे मोनसे राजखान्थि हान्जाया उदां खालामनो हागोन बेखौ जों उनाव मिथिसिगोन। दा जों बिथांमोननि न'आव मोनफैबाय। नै दा बिथांमोननि न'आवबो गोबां मानसिफोरा बिथांखौ बरायनो थाखाय नेनानै दंखायोमोन। दाब दाब जायगानिफ्राय फैदों आरो बिथांखौ लोगो मोननानै, जाय बिथांमोना लोगो मोनाखै, बिथांमोना लोगो मोननानै मेगनाव मोदै गदों। मानोना गोदोहाय जमा जमा थायोमोन। दा जमा थानानै बिथाङा जेलाव लांजाबाय। जेलाव लांजानानै दा गोलाव बोसोर सम जेलावनो थानांदों आरो माखासेफोरा दासिमबो न' दं। दा जायफोरा बिथांनि लोगोमोन, आंगो लोगोमोन, बिथांमोना गोबां दुखु मोननो फोरमायदों। आरो बेहाय दाब दाब जायगानि एक्स-एमपिजों लोगोसे रायजो राजाफोरा फैदों। आरो बोथोराथ' जोबोर गरमखा दासान्दि। दा बेनिखायनो मानसिफोरा गिसिब सिबलागासिनो दङ। आरो दुखुनांथाव बाथ्राया बेनो, बिथाङा माब्ला उदां जागोन बेखौ दाबो बुंनो हाया। दा मानसिफोरा बुङो उदां जागोन होनना बुंनायानो 5 बोसोर बारलांबाय, नाथाय गैया, लाथिख'। दा बिथाङा 20 साननि थाखाय फैनो मोन्दों। बेखौनो जों बरायनाय जाबाय। आरो इयुनाव बिथाङा गोलाव समनि थाखाय बा अराय समनि थाखाय जोबथेसालिनिफ्राय उदां जायो, बेखौनो जों आसा खालामो। दा नै गुवाहाटीनिफ्राय थांनो ओंखारबाय। बिथांखौ बरायखांबाय। बिदिनो मानसिफोर फैलागासिनो दङ। दा गुवाहाटीया गोजान नालाय, बेनिखायनो थांफिननोसै। भिडिअ'आ बेखिनियावनो लोगोफोर। बाय बाय।